आसलते जोङो बुंनांगोन जे 27 जानुवारि 2020 जि बिटिआर सुक्ति जाबाय आरो बे बिटिआर सुक्तिनि जाफोर दफा आरो बे दफाफोरखौनो दा फुलेस्ट फर्म इमप्लिमेन्ट खालामनायनि सार्थ आरो दिनै नोजोर होदों जे जि बिटिआर सुक्ति आरो बे बिटिआर सुक्तियावनो बिसेसकरि इडुकेसन सेक्टर हेल्थ सेक्टर गेम्स एन्ड स्पर्ट्स सेक्टर आरो गुबुन गुबुन बेबायदिनो एग्रिकालचार सेक्टरफोरनि अनेक माने मोजां बेबायदि बाथ्राफोर दं आरो दा फुलेस्ट फर्म जे एन्टायार बर' रायजो राजा गासैबो आरो बे ओनसोलाव थानाय साफ्रोम रायजोफ्रानो बिटिआर सुक्तिखौ वेलकाम खालामदों दा बिनिखायनो नैबे जि 36 नं हरिसिङा कन्स्टिटुवेन्सिनि सिङावल' नङा एन्टायार बिटिआर रिजनावनो दिनैनि थारिखआव परिबर्तन एबा सोलायनायनि बाथ्रा ओंखारदों आरो बिनिखायनो दिनै परिबर्तन आरो सोलायनायनि बाथ्रा जि माने 36 नं हरिसिङानि सिङाव जि जयनिं प्रग्राम आरो दिनै जों नुनो मोनदों 100निबो बांसिन 110 मेम्बार्स फ्रम दा बिपिएफ आरो बिनिनो जसि खाख्लारि जाय बिथाङा बिपिएफ दोलोनि इउथ विंनि प्रेसिडेन्ट बिथांजों लोगोसे भाइस प्रेसिडेन्ट सन्जित दैमारि आरो माने माखासे बिजेपिनि मेम्बार्स बिथांमोनाबो दिनै इउपिपिएल दोलाव 36 नं हरिसिङा समस्तियाव जगदान खालामफैदों इन प्रेजेन्स अफ पार्टिसिप मा होनना बुङो प्रमद बर' बिथांनि प्रेजेन्सआव दा बिनिखायनो साफ्रोम बिथांमोनखौ आङो 36 नं हरिसिङा समस्तिनि जानानै बिथांमोनखौ वेलकाम खालामदों आरो दिनैनि थारिखआव आरो फैबावनो गोनां अनेक दं बेबायदि फैगोन दा बिनिखायनो जि मावनो गोनां हाबा इउपिपिएल दोलो हिसाबै आरो जि माने गभर्नमेन्ट दानाया दिनैनि टाइमाव जोङो रोखाखौ नुदों आरो रायजो राजा बिथांमोन साफ्रोमबो दिनै इउपिपिएल दोलोखौनो दिनै गोबाना लानायखौ जों नुनो मोनदों। नोंथांनि देरहानायनि लामाया माबायदि? दिनैनि थारिखआवथ' जोङो जि खना खनस्ला हाबबाय बर' रायजो राजा बिथांमोननि आरो बे ओनसोलनि गासैबो रायजो राजा बिथांमोननि जि मतामत आरो जि अननायखौ मोनबाय दिनैनि थारिखआव इउपिपिएल दोलोआ 36 नं हरिसिङा समस्तियाव दिनै ओंखारनानै दं दिनै देरहानानै दंखौ जों नुनो मोनो। दिनैनि समाव बिसायख'थि जायोबा बेसे रोजा भट मोननानै देरहागोन नोंथां? दिनैनि थारिखआव बिसायख'थि जुदि जायो आरो रिजाल्टनि बाथ्रा होनना बुङोब्ला 25 रोजानि बांसिन जोङो भट मोनगोन दिनैनि थारिखआव आरो बेखौ जोङो दाथियै बुंनो हायो। देरहाखांनायनि उनाव नोंथांनि गिबि खामानिया मा जागोन? एक नम्बराव जागोन आनएमप्लयमेन्ट प्रब्लेम्सनि इडुकेटेड आनएमप्लयमेन्ट जि दं आरो बेखौनो माने रिजल्भ खालामनायनि जि माने सेस्था बे थागोन आरो नैथियाव जि माने बिटिआरनि जि दफाफोर आरो बे दफाफोरखौनो माब्रैहाय माने इमप्लिमेन्ट खालामनो हायो आरो बायदि अनेक रोखोमनि खामानि मावनो गोनां दं स्पर्ट्स साइडआवबो जोङो जथेस्थ' नायनांगोन एग्रिकालचार सेक्टरावबो नायनांगोन गिबिसिनावनो दिनैनि थारिखआव माने जों जुदि नायोब्ला इडुकेटेड आनएमप्लयमेन्ट प्रब्लेमानो बयनिख्रुइ देरसिन जानानै दं आरो बिनिखायनो जेसे हायो जोङो इडुकेटेड आनएमप्लयमेन्ट प्रब्लेमखौ रिजल्भ खालामनायनि टु दा मिनिमाम लेभेल अर टु दा मेक्सिमाम लेभेल जों बेखौ सेस्था खालामगोन आरो इउपिपिएल दोलोनिनो मोनफा बिबान। नोंथांनि समस्तियावहा सोरजों माने कन्टेस्ट जागोन होनना बुङो बे समावहा? नै इलेक्सन होनना बुंनाय लोगो लोगोनो कन्टेस्टनि बाथ्रा खौरांफ्रा फैयो नङा होनब्ला खिन्थु खोथाया जाहैबाय मा कन्टेस्ट होनना बुंब्ला हमनानै ला आं जुदि 25,000 मोनगोन आरो सोरबा जुदि 10-12 हाजार मोनगोन बिथाङाबो कन्टेस्ट होनना बुंगोन खिन्थु जोङो दिनैनि थारिखआव जुदि नायो दिनै बिपिएफ दोलोआथ' बे ओनसोलाव माने गैखालानो खारन दिनै 100 जननि बांसिन 100निख्रुइ बांसिन बिपिएफ मेम्बार्स बिथांमोना दिनै इउपिपिएल दोलोआव हाबफैबाय दिनैनि थारिखआव बिपिएफखौ जे हिसाबाव लानांगौ बिनि बाथ्रा फैया खिन्थु जोङो नैबेखौबो नोजोर होनांगोन जे बिजेपिनि जि माने गोहो बोलो बेबो बांद्राय गैद्राया होननानैबो जों बुंनो हाया खिन्थु थेवब्लाबो जोङो बुंनो हायो जे बिजेपिनि जि माने केन्डिडेट आरो बे केन्डिडेटखौ बिजेपिनि जाय बिथांमोननि माने कर्मकर्ता बिथांमोना सापर्ट खालामैखौ जों नुनो मोनदों आरो बिथांमोना बेबायदिनो केन्डिडेटखौ लानानै एसे दुखु मोनदों आरो बिजेपिनि दिनैबो अनेक माने बेबायदि सोद्रोमा बिथांमोना इउपिपिएलआव जगदान जादों दा जोङो नुनो मोनो जे दिनैनि थारिखआव कन्टेस्टेन्ट होननाय बेबायदि गैया जुदि मा होनना बुङो दिनैनि थारिखआव इलेक्सन जायो आरो बेखिनि टाइमाव जों नुनो मोनो जे कन्टेस्टेन्ट हिसाबै इउपिपिएल दोलोजों आरो रावबो गैया।